दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि 1986 मायथाइयाव रौतायाव जानाय 18थि बोसोरसालिया जथुम्मायाव जाय बिथाङा 8थि नाम्बारनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मोनदोंमोन। बिथां जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 66थि थैनाय सान 1956 मायथाइनि 31 मार्च खालि बिथाङा दतमा थुलुंगाफुरिनि बरागारि गामियाव दिनैनि सानावनो जोनोम जादोंमोन आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै 1987 निफ्राय 90 मायथाइसिम खम समनि गेजेरावनो बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव मिथिहोनायनि बेलायाव बर' हारिखौ खौसे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव जिखिनि लामा दिन्थिदोंमोन बेखौ जों जेब्लायबो गोसोखांनो नांगोन आरो बिथांनि बे खम समनि गेजेरजों बर' हारिनो जिखिनि मावलांबाय बेनि थाखायनो बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनाय समाव बिथांखौ बर'नि बिमुं होनाय लोगोसे बिथांनि जोनोम सान 31 मार्चखौ दिनै फरायसा सान हिसाबै लानाय जादों। बे बर' फरायसा साना बर'नि गेजेराव थायालासिनो जोंनि आसाम हादर नाङैनो जाहाथे फरायसा सान हिसाबै मोनसे समाव गनायथि मोनहैयो बेनि थाखाय आं मिजिंथियो आरो बिथांनि मुं बुङोब्लानो जोंनि मोनसे थुलुंगाखांनाय मोनो, जोंनि मोनसे खौसे बा मोनसे बिथांनि मुङानो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे फुंखा जानानै थाबाय। बिथांनि गेजेरजोंनो दिनै जोंनो बिथाङा दिन्थिलांखानाय जिथु मावनांगौ खामानि आसाम समाजखौ असमिया समाजखौ शंकरदेबा जेरैबायदि मोनफ्रोमबो खामानिखौनो मावलांना दोनखालांदोंमोन। जोंनि महात्मा गान्धी मोना बा जोंनि संबिजिर बानायनाय बि.आर. आम्बेडकार मोना जेरैबायदि भारतनि संबिजिरखौ बानायलांजोबदोंमोन। जोंनि बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' हारिनिखौ बुहुमाव दाहैनायनि थाखाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो गोबांखिनिखौ मावलांबाय। जों दा बिथांनि सिमांखौ जों साफा साफा मावथि हिसाबै मोगथां महर होनांगौ। दिनै गलाघाट जिल्ला एबसुआ रंजालि नगर जयन्ती बर'आव बिथांनि जोनोम सानखौ बर' फरायसा सान हिसाबै खुंनायाव आङो सासे बुंथिगिरि महरै बा आलासि महरै बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो उननि समफोराव जाहाथे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंखौ अराय सम बोर सारस्रि हरो, जों बिथांनि सानस्रिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय आं बेखौनो मिजिंथिबाय।